Dah. Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मिस्टार जोमै YouTube चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय दा नोंथांमोना नायलांबाय थादो जों गामियाव मा जादों बेखौ देखायलांबाय थानोसै आङो आंनि फेसखौ आं बारा देखायबाय थाला नोंथांमोना नायलांबाय थादो नै लोगोफोर जोंहा ना साहैनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दैमा लोमसावनायाव जोंहानि न'आव नै जा गिदिर दै जाबायलै लोमबोबाय दंग'जों लोमजोबबाय सोरबाफोर लाङोबा लांदोलै आंखौ थाला आं बे न'आव गैला जोंना दैया लोमजोबबाय लोगोफोर दे बुंदो नै दा बुंदो दे बुंदो ना मोनदोंना मोनाखै मोनदों दा मालाय नै होथारदों दैबाना जादों नै आसोला नाम्बार वाननिसो नाम्बार वान नै जोंना बिथाङा माया दिरुं बेखौ नांगौ मोनसेल' नै जोंना मोखाया नै बिसोर आसोला नाम्बार वान नाहरब्रा ओरै मोखांखौ बिगुर ए माब्रै फोरो दे बो जाबाय दा हंला नाहर होहर बिदिनो जानला मोनला मा बुंनो गोसो समथे नाहरब्रा वा होथारदों माथो बाजै नाहर ना गुरनायखौ Wow, water supply. Wow, amazing. My village is the farm. Full water. Wow, the support जों गामियाव नायदो लोगोफोर मा बायदि दै जादों गिदिर दै बे नुबाय थानाय जायगायानो लोगोफोर बान्दो थेफा होनो बे गामिखौ बे जायगाया बान्दो थेफा आरोना बे दैया नैबे दैया फिसासा नंजायैनि खम नंथारा बान्दो ओरैनो नामावसो बान्दो थेफा नाम मोन्दों नाथाय बहुत गिदिर दै देरो बेहाय बान्दो थेफा होनो बे दैखौ बिराद ना मोनो इया मागुरफोरबो मोनो गिदिरनो ओइ नै लोगोफोर नायदो माइब्रा हाजो बायदि नुथारदोंना इयो दखरसेनो लोमजोबबाय थारमाने बेखौ लोमजोबबाय बिथिंजाय लोमजोबबाय आंनि फेसखौ आं बारा देखायबाय थानाय जायासै लोगोफोर थारमाने सेल्फि केमेराया आंना जाया ओरै बेकग्राउन्डआवसो दाख्लै गोलैदों मबाइला गोलैनानै जाला ओरै बेकग्राउन्डथिंसो नुयो बेकग्राउन्डथिंसो जायो आंनि फेसखौ देखायनोबा सासे लोगो नांगोन बेनिखायनो आं देखायासै आंनि फेसखौ नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोना नै जा ना सागासिनो लोगोफोर ना बारलि मोनलै बेहाय ना बारलि मोनो मागुर मोनो सिंगि मोनो सोब मोनजोबो सोब नाखौनो मोनो गिदिर ना मोनो बेहाय लोगोफोर नोंसोर फै सानोबा फै सोरबा जों जायगाखौ नुबायबा फैदो मालाबाफोर आरो देरबावगोन दैया देरलांबायानो थागोन दैया जिसिनो अखा हायो जिसिनो देरलांबाय थागोन दैया बाब्रे देन्जार देरदों माथो मोनदों ना मोनदों दे मोनदों माथो जा गिदिर देरबायलै दैया अखा हानानै सानसे अखा हानायावनो बिदि जाबाय आरो आसरितलै फाग्लासो जाखागोन दैयानो बाब्बा माब्रै जाबावगोन गेम स्रि फाग्लिनि थाखायनो जाबाय दा नै मालाय नाखौ मोनबावबायसो आसोला बिराद बुरजा नै आदाया नाखौ मोनबाय मालाय नायदो मानसिखौ नायदो थौदो जोंना स' लोगोफोर होमबा भिडिअखौ दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों इन्ट्रेस्ट मोनदों
नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्ट खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव लोगोफोर। साबस्क्राइब खालामथारनांगोन दै लोगोफोर, नङाबा गुबुनफोर बायदि आं बोरै जौगानो हानो। नोंसोरनो मोजां सुपार भिडिअ लाबोना आं लोगोफोर। बाय बाय लोगोफोर।